गोदान बोसोर बे रंजालि बैसागोनि गाहाम हामलायनायखौ आं सिगांग्रोयै बयनिसिमबो बावहरग्रोनाय थाबाय। बे समाव जों बाथौ बिबुंसारनि गेजेरजोंहाय मोनसे गिदिर जोङो खौरां फोसावनो थाखाय आखायाव लादों। बेनो जाहैबाय भारत हादरनि मुंदांखा एबा आसाम हादरनि जोंहा बर' बिमानिनो फिसा अंकुसिता बर' बिथाङा जोंनि बे बाथौ बिबुंसार निउज पर्टेलनि गेजेरजोंहाय बे लकडाउननि गेजेरावहाय दानि बे नेम नितिखौ मानिनानै सोलिनो थाखाय लोगोसेयैनो आरो बे फैबाय थानाय बोसोर गोदाननि गाहाम हामलायनाय बैसागो बोथोरनि बिथाङा जोंनो खौरां हरदों, फोसावनो थाखाय आखायाव लादों। दा बे समाव जों भिडिअखौ फोसावनो थाखाय आखायाव लाबाय। नमस्कार। পোনপ্ৰথমে মই অসমৰ সকলো ৰাজ্যকে আহি থকা নৱবৰ্ষৰ তথা ৰঙালী বিহুৰ শুভেচ্ছা জ্ঞাপন কৰিলোঁ। আশা কৰোঁ আপোনালোকে সকলোৱে ভালে আছে। এইখিনিতে মই আপোনালোকক এটা হাতজোৰ কৰি অনুৰোধ জনাইছোঁ যে আমাৰ যি ভাৰতবৰ্ষ তথা অসম চৰকাৰে যিবোৰ নীতি নিয়ম বান্ধি দিছে সেইবোৰ যাতে সকলোৱে ভালদৰে পালন কৰে, কোনো যাতে এই নিয়মবোৰ উলংঘন নকৰে আৰু যাতে এইবাৰ বিহুত যাতে সকলোৱে নিজৰ নিজৰ ঘৰতেই থাকি আমাৰ বিহু উদযাপন কৰে, কোনো যাতে বাহিৰলৈ নাযায়, সেইটোৱে মই আপোনালোকক সকলোকে অনুৰোধ জনাইছোঁ। থেংক ইউ। মহা नुनो मोनबाय जोंहा अंकुसिता बर' बिथाङा मा फोरमायखो। दा जोंबो फोरमायो, नोंथांमोना गासिबो बे मानिलायगोन बिथां बुंनायखौ लोगोसे जोंहा जोंनि बे एरियायावहा गोबां गिदिर गिदिर मोनसे जोंहा खुंनो थाखाय बैसागो खुंनो थाखाय हाबाफारि लादोंमोन, बे गासिबो जोंहा केन्सेल जाजोब्बाय। बेनि थाखायनो दा नोंथांमोना बयबो मानिलायगोन, आं बेखिनिखौ बुंनो